যে খুমলুং দুকমালি হাতিও কাইসা তং দুগানো সিকো খামানি হরজরাও ফেবা তিনিকে সালকা থাংসি সালকা হাতি গানানি কাইসা IDFC ব্যাংকনি মাইক্রো ATM তাকুক অজয় দেব্রমানি স্রাবসা সিকো মাইসানানি বাগি হোটেল থাংद्रब सिको 10 आरो तालार जा प्राय 5 लाख नि से गोबां आरां सिको खगैतलां थांगा खुमलुं दुकमाली हातियो बेलेकनि सिकक आखरै तंहा जे खुमलुंनि मानि कमाय तंमनि आ सिकक बदलंनाय नायमथां बदलबो थांनि सगे हाके बन खौतिन खनावना मनिके आराजा हायरं खना आराजा रो गेरो खामानि ब्रो तो मने तीनटा तुया पासलि साम हायरं खना नोके माइसाना थांमनि माइसान थांमनि गा सबाय मानि तो तीनटा कासाकासि 5-10 मिनिट लागे रं खना था एमने नोके ताम दुगान दे आं आरो माइक्रो ATM चालु गय तंमनि बेसे बेसे रं खना आरो फाइमानि गा तो 2 बছর लाखिया 2 বছর किसा लाखिया दाउतो आं 2000 कुड़ी रगन फैसा गाना आरो एमने बेसे रां मारि रकम खना रां मारि के 5 থেকে 6 आम हाय कासाकासि हिसाब खाया गाव साइमालिया था हिसाब खायनाय के साइमानाय जानो दिनैनि जे एकाउन्ट टाइप बुसुक दंथ केस अनुमानिक तो आं दिनैनि केस बुसुकखौ बुजाग मानि बुसुक थांगा हिसाब एकाउन्ट बाय केस दं मानि हिंगे टोटाल 7 लाख दङ 7 लाख कासाकासि हिंगे आमो जे एकाउन्ट ताक दं मानि आमनो माइनास खायै ताइ केस बुसुक दं आ केस बेयाव प्लान खालामबाय था जे केस तो मानि दिनै जे केस दं मानि बे एकाउन्ट जे दं मानि आव हिसाब खायै माइनास खाया साइमाल के ब्रनो सन्देह हरखौ दं सन्देह आंथ' अमहाय फनानो हनिबो साइमालिया नुब्लिया बा माइजानो थांमानि गोबा हेंके जेव ताक गागि संसामानि आरो दुकान रिगावना आनि गानाबो बरक सामानि आमरक नुंगनो हायमा दङ दा एमने के बरो बाय कुनु समरो वालाय मुं सुलाय मुं लके बयले करे आमहाय एमने जागानि मुं गागे सालगाति बायो पान्जाब नेशनेल कनिका जारता नील मुंखे आनि मुंखौ अजय देवबर्मा